हेल' गाइसमोन दान्दिसे सम सानजौफुनि समाव नोंथांमोनजों रायज्लायनो होननानै दान्दिसे सम फैदों आरो ना आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि लाइफ स्ट्रिमाव दसे समबाबो दिहुननानै आंजों रायज्लायफैगोनखौ आसा खालामनाय थाबाय नोंथांमोननिसिम जाय जाय सम दं दान्दिसे सम आंजों सावरायफैनो हागोन एबा रायज्लायफैनो हागोन आरोना दसे सम आङो सानजौफुनि समाव मा खालामनो उफाय गैया दायो डिउटियावनो दङ मथथे आङो एकथायावसो सुटि जागोन नालाय ओंखाम जानो बेनिखायनो दान्दिसे सम नोंथांमोनजोंनो रायज्लायनो होननानै दसे सम नुजाफैबाय आरोना आसा खालामो नोंथांमोना सोरबाफोर फैफ्लांबायोबा आंनि बे जिथुनाखि दिनैनि लाइफ स्ट्रिमाव भिडिअखौ लाइक खालामना गालांबानो जाबाय बेजों लोगोसेनो कमेन्टनि गेजेरजों मा सोंनो हायो मा बुंनो हायो गोसोबायदि गावनि गोसोजों मा लिरनो गोसो लिरनो हागोन आरोना दायो आङो दसे सम नोंथांमोनजों सावरायनो थाखाय फैदों बांद्राय लाइफआव बेफोरबायदि लाइफ स्ट्रिम फैनाय जाया आङो माने दिनैसो फैदों आरोना एसे गोबाव गोबावजों आं सम सम फैयो फैनायालाय बेफोरबायदिनो बांद्रायखौ फैनाय जाया आरोना बेफोरबायदिनो लोगोफोर दासिमबो बर्थमान रावबो गैथ'वा खिजान खामानिफोराव बेस्थ' दंजोबो खोमा बेनिखायनो दान्दिसे समबो गैया आरोना जायखि जेखियानो जाया मानो दान्दिसे सम नोंथांमोननि सेराव रायज्लायनो होननानै फैबाय आरोना मा खालामनो उफायथ' गैया माने लोगोफोराबो गुबुनावसो दंहैजोबो नालाय माने गुबुन फार्माव लांदों आरोना बिसोरखौ माने मानसि गैया एसे सर्ट जादों माने खामानि मावग्रा मानसिफोरानो माने एसे बदमासि मावनानै माने होखारजाबाय आरोना बिसोरो दाख्लैबावै मथथे सानथाम सानब्रै जाबाय नामा होखारजाबाय आरोना बिसोरो बिनिखायनो माने दायो मानसि गैथ'वा आरोना गोदान गोदान मानसि लाखिबाय थादों बे जायगायावनो दायो लांदों आरोना बिसोरखौ माने जिथुनाखि दाउफोर नायनो थाखायबो मानसि खम जानानै दं नालाय जिथुनाखि नांगौ बायदि मानसि गैया नालाय ओमफ्राय आङो दायो जिथुनाखि आं दायो थाबाय थानाय नोंथांमोननो जायो जा हायो एसे एनै नोंथांमोननो आङो भिडिअ क्लिप्स लाबोनानै दिन्थियो बे दाउनि नुथायफोरखौ बेयावनो दं आङो दायो बर्थमान मथथे दैफोर नायनांगौ ओमफ्राय बेजों लोगोसेनो गोबां दाउआ मा जादों मा जायाखै बेखौ आं नायनांगौ आरोना बेफोरावनो आं दान्दिसे सम दं आरोना दिनै नेनानै ओमफ्राय बेजों लोगोसेनो नोंथांमोनजों सानबाय मा एसे गोसो जानानै माने फैनाय जाबाय आरोना रायज्लायनो थाखाय नोंथांमोना हाय हेल' सोर फैदों प्लिज कमेन्ट खालाम बेजों लोगोसे आंनि भिडिअखौबो लाइक खालामनो हागोन मोजां नाङोब्ला आरोना लाइक खालामना गालांदो बेजों लोगोसेनो कमेन्ट खालामनाय खालामैया नोंथांमोननि खोथा आरोना दाउफोरखौ नायोबा दान्दिसे सम दिन्थिनि आङो नोंथांमोननो जिथुनाखि आंनि लाइभ भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोननो आङो दाउफोरखौ दिन्थिनि नोंथांमोना दसे सम नायनो हागोन आरोना आङो दायो दिन्थिना होनि दाउफोरा दायो गरमबो एसे बांद्राय जादों आरोना बे साननैसो गरमबो जादों मानो होनना बुङोबा मैयायो बिराद बार सिउ सिउमोन ओमफ्राय दाख्लैफोरबो ओमफ्राय दिनै बिराद बार बारदों आरोना बेफोरबायदिनो दायो आं नोंथांमोननो दसे सम दाउफोरखौ दिन्थिना होनि आरोना दायो आं दाउफोरखौ दिन्थिनि नोंथांमोननो गिबियावनो नैबिथिं थांनि नै नायनो हादों नोंथांमोन दाउआ नै बेफोरबायदि बरिया बरियाखै दंजोबो आरोना दायो गासिबो दाउफोरखौ नोंथांमोना नाय जा दुगि दुगि दंजोबो नै दुगि दुगि होद गिख' अयथासार गिख' फाग्ला गिख'खालै दाउफोराबो ओमफ्राय हौरैजाय मैयाना दाख्लै आङो गिजिरा दाउ बासिदोंमोन ना बे दाउखौ बेसेबां जाखो नोंथांमोननो दिन्थिनि र' दसे नोंथांमोना नायलांबाय था एसे दिन्थिनि आङो खाथियाव थांनि र' नैबेनिफ्रायनो सुरु नैबेनिफ्रायनो सुरु आरोना हिजिरा दाउफ्रा नैनिफ्रायनो सुरु नैनिफ्रायनो सुरु ओमफ्राय हाय जोबथालागि दं आरोना नै जोबथालागि 100नि बारबाय ओमफ्राय आरो ओंखारबावगोनसो बेफोर गासिबो हिजिरा दाउ गोजा नै बेफोरो
बेफोरो गासिबो हिजिरा दाउ गोजा नै फुरा हिजिरा दाउ गोजा आरोना हिजिरा दाउ मा दाउज्ला मा दाउजो मा एखेसो बयलार नालाय एखेसो सेमनि गासिबो सेमसो हौरे नै बोरै नायदों गिख'फ्रा नै गिख'फ्रा मा खालामदों सानाखि बे गिख'फोरा बोरै नायदों नै एसे बारदाव होनलां र' बारदावलायबावा आसोलफ्रा गिगोन दै इसोरो देनजार गिगोन दै नै बेहा एसे कालार जासिनबाय खिंगुरा खिंगुरा एसे कालार जासिनबाय धोद गिख' हौरैजाय बाहेरायाव नै नुहुरा ओरैजाय ससे दंबावोमोन नुहुरा ओरैजाय दाउज्ला दाउफ्रा नै बिथिं दंजोबो हेलौ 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 दाउज्ला गोजा नै बेफोरो दाउज्ला दाउ गोजा आरो नै बियो 7 नाम्बार दाउ हुइ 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 हेल' नै रायज्लायनोबा दाउ बोरै थादों जि गाजा थाखायो नै खिंगुरा गोजा जाहांबाय बिना साला गेसेरसिगोन साननैसोबा गेसेरसिगोन बियो साननैसोबा नुखाय गिख'फ्रा बोरै जालाजोबदों थिया थिया खोमा थिया थिया जालायदों नुबाय गिख'खा अयथासार गिख' नै बेबो गोज्जा जाबाय गेसेरसिगोन ओइ गिख' बुंफोरावलै बेलाय सेस दाउज्ला गोजा नै बेफोरो ओमफ्राय ओरैजाय फारसे दंबावो ओमफ्राय नै ओरैजाय फारसे दं ओमफ्राय ओरैजाय फारसे दं गासिबोथ' आं देखायखाजोब्बायानो सिगाङो भिडिअ बानायनानै नैथिंजाय ओमफ्राय सेराव थानायफ्रा नैफोरथिं दं आरोना जागासिनो दङ देन्जार जागासिनो दं बिसोरबो एसे एनै दंबावो नालाय गोदि गोला दङ बेफोरखौ खनजागासिनो दङ फुङावनो आदार होयो नालाय खनसेल' फुंनि आदार होनायखौथ' जाखांजोबखाबाय ओमफ्राय बे गोदि गोला थानायफोरखौ खनजागासिनो आरो दा मोनायावथ' होखाला मोनजाखाला बिसोरो हरसे गाबोन फुङावसो मोनजासिगोन बाहेरायाव नै इफोरबायदिमोन दरजाया खेवना देखायनो र' आं नै सान्दुं गोसाथार दिनै गाजा सान्दुं दुंखादोंलै है नै फांखाया गिदिंगासिनो फाग्ला गिदिंगासिनो फांखाया मारै गिदिंगासिनो नै बिथिं ओमफ्राय साइडनि दाउआ बिथिंगालि दानि नैथिंजाय बाहेरायाव देखायदोंमोन आं नै बिथिंगालिबो दं आरोना दाउआ नै दाउफोरखौ एसे मोजां नायना ला नै बरियासे जि गल'ल' नायदों बोरै गल'ल' नायदों दाउआ साला देन्जार बागदावखायो गिबाथाय जा बागदावखायो फाग्लासो जोंना आदार रुमा नै दाउनि आदार रुमा नायदो आदारा जाबखो जाबखो दंजोबखायो नै नाय
दाउसुग्राया नै बिदिनो बोफ्लाव बोफ्लाव सुखायो फाग्ला बायदि फांखा दंजोबखायो नै गरम जायोबा बांद्राय गरम जायोबा फांखा होनो हाखायो नै फांखाफोराबो दंजोबखायो गासिबो फांखा होथ'वाखै आरोना एसे गरमा खम बेयाव दिनै एसे गरम जादों नङाबाथ' गरमानो गैखायामोन अखा दोमैलु बार सिउ सिउ बारबाय थायोना गोजाङोसोमोन दिनैनिफ्राय एसे गरम जाफिनबाय आरो नायना ला दाउफोरखौ बरियासो हेल' दाउजो ओरैजाय दरजा मोनसे दङ ओमफ्राय ओरैजाय दरजा मोनसे खोमोन र' नै बिथिं दरजा मोनसे दङ नायदो सान्दुं एकदम ब्रां ब्रां दुंखादोलै सान्दुंआ दिनै नायनो हालायाखै मोजाङै नै दहाय आं देखायनाया जुम खालामनानै थिंबो देखायनो र' जुम खालामनानै नै तामिलनाडुनि फांखाया रायजो राजाफोरखौ गुसु खालामग्रा थान्दा खालामग्रा जिरादा बेनो होनांसिगोन गोबां दंखायो बिथिंजाय खिन्थु बेनिफ्राय मोनसेल' नुहुरो जोंनिफ्राय मोनसेल' नुहुरो मार दंखायो बेबायदिया है सिगांजा थांनांगौ आरोना बेजोंनो मार दंखायो मोनसेल' नुहुरो इनिफ्राय किसुमाननियावथ' खाथियावनो बिराद थाखायो बागाना नै नारिखल बागान खाथि खाला नारिखल बागाना नै साना गोजौआव गोदानलायदों गरमथारलै बे दरजायालाय माथो अहेखोलै दरजायालाय ओरैजाय नै साइडआव नैफोरबायदि थायो दै पाइपआ दाउनो दै होनाया जिथुनाखि पाइप लाइनाव नै दैया दंना गैया बेयावनो देखायखायो नैबेयावनो देखायखायो दैया दंना गैया ओमफ्राय नै पाइपआ गाहायनिया दाउदै लोंग्राया ओमफ्राय गोजौनियाबो नै गोजौआव देखायखादों नै बेखिनि दङ बेयो जिर' जाबाथाय दैया गैला आरो जोब्बाय होनना मिथिबाय आरो ओरैनिफ्राय फैदोंमोन आं गोलावथार बे साइडनिफ्राय फैदोंमोन आं ओमफ्राय नै बिथिंजाय ओरैजाय फैबावबा नै गेजेरनि खोन्दोआ है गेजेराव दंमोन आं दहाय दायो नैबे फारसेखै जोबथारनायाव फैबाय नै दाउआ वाव ओइ हेल' होन दाउ मा गल'ल' नायदों ओइ मा गल'ल' नायदों अयथासार गल' गल' नायखो ओइ नै मासे दै लोंदों लास्टाव खेबै खेबै लोंगासिनो दङ नै बिथिंजायनाबो ओरैजाय ओमफ्राय ओरैजाय साइड लाइन नै साइड लाइनना दाउआनो गोजा जेरैबो सारिय'फाले दाउ
जि नायखायो केमेराखौ अयथासार नायदों आरो बिसोर दा बागदावनानै दानो बाख्रांलाबायबावगोनसो दा दसेबावबा फाग्ला गला खादावफ्रानो नुवाखै बोरै जादों नै गिबायानो नै गिबायानो नुबाय गाजा गिख'खालै आयु थोद जागोन बायदि गल' है गिख'दाव नुबाय मार गिदिर नुबाय अयथासार गिख' नैबे ससेयाव दाउ गैया है फारसेनिखौसो नुहुरदों दै टांखिया गोजौआव नैबे 1000 लिटार जानाय नैबे 1000 लिटार जानाय ओमफ्राय नैबे जाहैबाय 500 नैबे जाहैबाय 1000 लिटार जानाय माबासो दं टिक टिका नुबाय टिक टिकाया जेरावबो थायो बोरै बास्थाबना थादों सिन्टेक्सआव गाजा बासथाबना दंखायो नुवाखै 1000 जानाय सिन्टेक्सआव ओमफ्राय नैबे 500निया एक नाम्बार गिख'दाव गोजाननिफ्राय जुम खालामनानै आं देखायबाय दा नोंथांमोननो खाथियाव थांबाथ' बिराद बागदावखागोन आरोना बिसोरो फोरलाब फोथाबल' जाखायोलै आसरितसो बागग्रांलाजोबबावोसो ओमफ्राय एकदम बेफोरबायदिनो जांलाब जांथाब गानना फैदोंबाथ' बुंजाखाला बोरैबा बाज्ल'लाबायनानै एकदम गावसोरनो खुनि जालाजोबखायो नुवाखै बोरै खल जागासिनो दं है जोबथानिफ्राय जोबथा नुहुरदों बेनिफ्राय माखो खनजादों हिसाब गैया दाउज्लाफोरा नै नैबे दाउज्लानि खर'खौ एसे गिदिर गिदिर नुखायो ओमफ्राय खिंगुरा एसे लदा लदा जायो एसे लदा लदा नुबायना एसे लदा लदा नुजोबो दाउज्लानिखौ गासिखौबो महरखौ एसे लदा लदा नुयो मुलि हैनि र' गोजौआव मुलि होआखै बेफोर मुलिखौनो होयो ना मुलि होनो र' दसे नै मुलिया सुना लाखाबाय आङो
100 ml आरोना सुना लाखाबाय गोजौहैनि र' मुलिखौ टांकियाव सिन्टेक्सआवहैनो गिदिर सिन्टेक्सआव 1000 लिटार जाग्रायाव नैबेनो 1000 लिटार जाग्रा सिन्टेक्सआ 1000 लिटार जाग्रा सिन्टेक्सआ नैबेनो मुलि होनोसै 200 ml गोजौनानै गाहायाव 100 ml होबाय आं नै दाउजोफोरा ओइ फारसेनि फार्मखौ बोरै नुहुरदों बेराजों एसे ख्रि ख्रि नुहुरदों बारा साफा नुहुराखै माने इयाव नेट गोसोम दंना नेट गोसोम सोंना दोननाय सेस जानायल' नुगोन आरो दायो ओमफ्राय नै ओरैजायनियाबो सेस जानायल' नुगोन दायो नैबे दाउज्लाया नेनोमोन दाउज्लाफ्रा नेनोमोन जा गोजौआव दंफैयो गाहायाव ओंखारलांगोन र' आयौ माथो गिलु बालुथारलै ओंखारग्रायाबो मारै जागासिनो आदारानो गैला बेखौनो खनजागासिनो दङ फाग्ला दाउलै बिलिफोरलाय दिन्थिबाय जायखिजाया जाखिनि हायो एसे दिन्थिबाय आं नोंथांमोननो दायो जानायनि सम जासिगोन 1ता जासिगोन नालाय 1ता जासिगोन नालाय दायो जानायनि सम जासिगोन आङो ओंखाम जानो थांसिगोन आरोना दसे सम नोंथांमोननो दिन्थिबाय आरोना नोंथांमोना जाय बिथांमोना नायदों भिडिअखौ मोनसेबो लाइक खालामाखै प्लिज अननानै लाइक खालामना होदो बेजों लोगोसेनो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला मा खालामनांगौ नोंथांमोना मिथिखायो बेखौ अननानै खालामनानै होदो आरोना दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै ओमफ्राय नेक्स्ट बार आरो मा दिन्थिनो हायो आङो एबार ब्लग भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन आरोना नेक्स्ट मासाव जिथुनाखि मास जोबोब्ला दाबसे जायगायाव थांनो गोनां दङ बेयाव थाङोब्ला मा दिन्थिनो हायो आं नोंथांमोननो निस्सय दिन्थिगोन दिनैनि थाखाय बेखिनियानोसै